Halo guys, dini जों भैरबकुंड बेरायनो थांगोन आरो भैरबकुंड अमा हांनाय जाहैनोसै बोथोरा थान्दा ना फुङाव अखाबो हादोंमोन एसे माने बेरायनो मोजां जागोन आरो दिनै सिनारिफोरखौ मोजां नुगोन नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम एसे भैरबकुंडखौ माबायदि देखायनोसै दिनै अमा खोमा हांनाय जानोबा होनदो 150 टाका 150 1 2 3 4 5 मोनबा पिस बेयाव फायरिं सोलिगासिनो एसएसबी नि ट्रेनिं आरो गावगासिनो गावनाया फायरिं इनिफ्राय गावदों इनिफ्राय गासिनो मानसिफोरा सोरबा जरा-जराबो दंसोगारो मा बुंनो आरो सेल्फि लादों फटक लादों नायलांबाय थादो आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै होदो बेल आइकनखौबो थुनानै होदो बिदिनो फिल्म माबा भिडिअफोर
नुबाय थागोन आरो फिल्म नङा भिडिअ ब्लग भिडिअफोर शर्ट भिडिअफोर नुबाय थागोन आरो बिराद गिदिर देरदों दैया ना बारलि मोनगौमोन खोमालै ना अजन ना बारलि Kau saya. बै गोजौनिफ्राय हाजो गाबोदों आरो दासो नै जास्ट गिथावना गोलैबोखायो बै गोजौनिफ्राय गोलैबोदों नै बिनिफ्राय ज्राव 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 बै दं बै दंफां खाथिनिया दाव दाव सिरि फैबाय माबानो हाख'वासै आरो सिरिबाय सान ओंखारबाय नै बिराद मोजांनो स्रां स्रां जाजोब्बाय आरो हाजो गुगानाया नै बैनिफ्राय गुगादोंमोन बै बेनिफ्राय सिरिदों ओमफ्राय नै बे सिरिनाया गारियानो गारि दिनै देवबार नालाय गारि बिराद दं Buka mau nebang gumli nanya. Apa? Sekolah menang li tengah. Sekolah. बिराद मानसि दं दिनै